जिरायगोनब्रा मानो जिराया जों गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था बिथां रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुननाय जासिगोन जोबोद गोजोनथाव खौरां नोंथांमोननि सेराव बेखौनो आं आपडेट लानानै फैलायबाय दा गोजोनथाव खौराङा जाबाय जोंहा बिथां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे जोङो रन्जन दैमारि बिथांखौबो जेलनिफ्राय दिहुनगोन नाथाय सम फैगोन जोङो तारिखखौ बुंनो हानाय नङा दिनै माबागोन ना गाबोन माबागोन जों बेखौ मोनथिया नाथाय जों रन्जन दैमारिखौ जरुर जोङो सख'गोन जेलनिफ्राय जों सारेन्डार खालामगोन बैफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोनानै ला आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर जों रन्जन दैमारि बिथांखौ सिगांनिफ्रायनो ओरैबायदि जोङो हास्थायबोबाय जे जेलनिफ्राय जोङो दिहुननो थाखाय जेलनिफ्राय जोङो सारेन्डार खालामनो थाखाय नाथाय जों दासिमबो हायाखै सोर सरकारा हादों जोंहा दिनै चिफ बारग' जोंनि प्रमद बिथाङाबो सेस्था खालामबाय खोमा रन्जन बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननो थाखाय नाथाय हायासै बियो जेनलायलांबाय दिनै जोङो बिटिसिआव हाग्रामा बिथाङा देरहानानै जोङो बे रन्जन दैमारि बिथांखौ सख'नो जुदि हायोब्ला जोङो गोबां साबायखर बावगोन जे सेकेन्ड टाइमाव हाग्रामा बिथाङा देरहानानै दिनै जोंनि रन्जन दैमारि बिथांखौ सारेन्डार खालामनो हामारबाय होननानै जोङो जोबोद गोजोननाय मोनगोन दा गोबां मानसियानो नेनानै दोङो बिथां रन्जन दैमारिखौ जोङो जेलनिफ्राय बोरै सख'नो हागोन बोरै लाबोनो हागोन जों गोबां दुखुनांथाव दासिमबो जोंनि रन्जन दैमारि बिथाङा जेलावनो दोंबाय दङ माने गोबां मानसिया बुङो जोङो हालिया नामा जोङो दिहुननो हालिया नामा जेलनिफ्राय लाबोनो हालिया नामा बेफोरबायदि बुङो जों बर' खौसे जाब्लासो जोंनि सरकारफोरा खौसे जाब्लासो जोङो मा खालामनो हागोन बिथांखौ जोङो न'सिम लाबोनो हागोन दा बेनिखायनो जों बर'फोरा गासिबो खौसे जानानै थाब्लानो जाबाय बा जोंना नांलाय खमलायाथ' जोङो नुनो मोनो सोरबा खामानि मावोब्ला प्रमद बिथांखौबो दाय होयो हाग्रामा बिथांखौबो दाय होयो दा सरकारा हिसाबै मुथि आयेन लानानै खामानिखौ मावनांगौ बेफोरखौबोथ' बिसोरो एसे दिमागै साननो गोनां जायो बाथ्राया दा बेनोसै आरोना आंहा सोरबा पार्टिनि थि लोगोआव जानानै बुंनांगौ खोथा गैया जाय सरकारानो रन्जन दैमारि बिथांखौ दिहुनना लाबोनो हागोन बिदिनो जों गोबां सापर्ट खालामगोन बेखौनो जोङो भगबान बायदि सिबिगोन नंगौना नङा लोगोफोर दे नायग्रोना ला जोंहा हाग्रामा बिथाङा मा बुंखो रन्जन दैमारि बिथांखौ थारैनो लाबोमारनो हागोन नामा बिथाङा जों नायग्रोना लानोसै दा बयनिसिमबो गिबियावनो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो साबस्क्राइब खालामना लादो आरो नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना एसे फोरमायहरदो ससमा गाननाय जाहोना जाहैबाय लोगोफोर मेगननि पावार खमायोना मबाइल नायबाय थायोब्ला बेनिखायनो ससमा गाननानै स्टार्ट खालामदों गाज्रि मोननो नाङा सोरबा एटिटिउडबो साननो हागौ नंगौना नङा लोगोफोर दा बेनिखायनो आं बुंग्रोनाय जाबाय दे अब्ला भिडिअखौ नायग्रोनानै लादो ओमफ्राय जोंहा मोजां कमेन्टखौ नायलायनोसै नोंथांमोननिफ्राय थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर नोंसोरनिसिम गोजोननाय थाबाय थेंक इउ भेरि माच नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि थाखाय आरो दिनैबो कमेन्ट खालामनो दाबाव दे नायगिरना ला भिडिअखौ शेयार खालामनांगौ ओमफ्राय गोदानबा साबस्क्राइब खालामना लादो थाबैनो 50K साबस्क्राइब नोंथांमोननि अननाय नांथारगौ आंनो दे जिरायगोनब्रा मानो जिराया जानो मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे गासिखौ रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोबाय थानाय मिनि सेक्रेटारियेट एबार मिनि सेक्रेटारियेट जाखांनायनि उनाव उदालगुरि जिल्ला बा तामुलपुर बा बाक्सानि मानसिफ्रा क'क्राझाराव थांनानै एफाग्राबमानि खस्थ' खालामनायनि खुनु प्रयजन गैला 18 मास बा 2 बोसोर आरो नेबावनांगोन बेनि उनाव गासिबो क'क्राझाराव जे खामानिखौ मावोमोन एखे उदालगुरियावनो मावनो हासिगोन बेयो जोंनि थाखाय मोजां दिन होननानै जोङो बुंनो हायो दिनैनि दिनखौ आरो बेजों लोगोसे उदालगुरि टाउनाव मोनसे रेलवे क्रसिं दंमोन बेखौ दिनै चिफ मिनिस्टार बिथाङा फाउन्डेसन खालामबाय बेबो बिराद मोजां खामानि जाबाय बहुद बोसोरनिफ्राय नागिरबोबाय थादोंमोन हायाखैमोन जायखिजाया लाखि
जोङो जोंनि सरखारनि दिनाव बे खामानिखौ जोङो मावनानै होनो हाबाय गासिबो खामानियाव जागोन नामा सार गासिबो खामानिया मा खामानि जिखिनि बेयाव जाबाय थायोमोन गासिबो जाजोबगोन ना मिनि सेक्रेटारियाव मिनि सेक्रेटारियेट माने एखे नामासो मिनि खिन्थु फुल फ्लेजेड गासिबो एखे फेसिलिटि एमप्लयिनि नियम दङ थिसननाया मारै थिसननांगौ बे सिस्टेमाव थिसनगोन दे जेबो नङा साख्रिखौ बोरै मोनो बे नियमजोंनो मोनगोन इन्टारभिउ होगोन ग्रेड 3 ग्रेड 4 बेफोरथ' बिटिसिनि आन्दारावनो जाखायो नालाय बियो समस्या जाया जोङो इन्टारभिउ होनानै सोगोन बास मोनगोन 2 लाखआ जोङो दाखालि 10 फेब्रुवारियाव जोङो आराम्भ खालामबाय फेब्रुवारिनि गेजेरावनो फोजोबनांगौ इलेक्सननि आगोल सिएम साराबो डिक्लेयार खालामदों बेखौ जोङो इलेक्सननि उनाव खालामहैनोसै दे अबे आं जेबो मिथिया जेबो हयथ' माबाफोर जालायदोंमोनब्ला हयथ' रायलायलायनानै समाधान जाबाय बेखायनो दिनै जोङो बे खुन्थियाखौ गायसननो हादों मिनि सेक्रेटारियाव जे आसाम बिटिसि आयेनाफोर जिरायनाय जागोन ना बिटिसि आयेनाफोर जिरायनाय जागोन ना आं बबेबा शब्दखौ बारा बुजिनो रोङा मा होनदों जिरायगोन रा मानो जिराया जानो मिनि सेक्रेटारि जाबाय बेहाय जों मानो जिराया जानो जागोन जिरायगोन एसेमब्लि खुंगोन एखे सार नोंथाङा मोनसे बुस्थुखौ जि फासिनि अर्डारमोन नोंथाङा लाबोफिननो हाबाय एक्सिडेन्टफोरखौ गासिखौबो रन्जन दैमारियाबो गगोन नायबाय थाल' नोंसोर माला गगोन सार टाइम थारिख आं होनो हायालै जायखिजाया रायलायबाय जेरै नोंथाङा बेबायदिनो मावफुंना देखायबाय थादों सार थिग बेबायदि आखा खालामदों नामा सार मावफुंथार आरो नोंसोर मा सानदों बिनि डाबल गुन मावगोन आङो नायबाय था